खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 20 कार्तिक 1433 मायथाइ एबा 6 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जागोन। मावख'आव खामानिनि मोनसे मुखुब समफारि थागोन। सम्पथिजों सोमोन्दो गोनां नांलायनायफोरा सुस्रांजागोन। नों दाहारनिफ्राय उदां जागोन। फालांगिनि बेलायाव एसे सांग्रां जा, साननानै मोनसे थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। वृषभ राशि। नखरारि जिउनि जेंनाफोरखौ नेवसिनाङा। जुदि गोनांथि जायो अब्ला नखरनि सोद्रोमाफोरनि सुबुरुन ला। जेबो गिदिर खैफोद दाला। दिनै नोंथाङा थाबथानाय रांखौ मोनफिननो हागोन। गोसोआ पार्टनारनि मददजों खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। मिथुन राशि। नोंथांनि गासैबो नांलायनायफोरा सुस्रांजागोन। गोब्राब नाजानाया जिउ राहायारि जिउआव फिथाय होगोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। रांनि फैनाया बांगोन। नखरनि सोद्रोमाफोरनि बोरजों थाबथानाय खामानिया जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4। कर्क राशि। गोसोआ खुसि जागोन। नोंथाङा मोनसे गोजोन जिउ दैदेनगोन। गोजाम रां थिसननाया मोजां फिथाय होगोन। आयनि गोदान फुंखा सोरजिगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउखौ बेसादारि सुबिदाफोराव बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। सिंह राशि। गावखौ फोथायनाया बांगोन। गासैबो खामानिया मोजां फिथाय मोनगोन। नोंथांनि हास्थायनायफोरखौ नखरनि सोद्रोमाफोरजों सावराय। राङारि आयदायाव जेबो खैफोद दाला। जिउ राहानि थिरांथाफोरखौ सोलोजों ला। गावनि थांखिफोरखौ मोनफुंनो थाखाय गोदान आदब खायदा बानाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 1। कन्या राशि। जिउ राहायाव दावगानायनि गोदान खाबुफोर थागोन। फरायसाफोरा सोलोंथायारि हाबायाव गोदान जाफुंसारनाय मोनगोन। लोगोफोरजों जयै हाबा मावनाया साबसिन फिथाय मोनगोन। हाखु-दाखु जेबो खामानि दा खालाम। राङारि आयदाफोराव सोलोजों थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। तुला राशि। मावख'नि राजखान्थिनिफ्राय जानगाराव था। नोंथांनि गावारि जिउआव एसे नारसिननाय जानो हागौ। सिगांनि गोरोन्थिफोरनिफ्राय सोलों आरो जिउआव सिगांथिं आवगाय। दिनै नोंथांनि गोबाव समनि जेंनाया बारग'गोन। नखरनि सोद्रोमाफोरा बोर मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 7। वृश्चिक राशि। सिमांफोरा दिनै मोगथाङाव जाफुंसारनो हागौ। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। बिमा-बिफानि मददजों नोंथाङा रां आर्जिनो थाखाय गोदान खाबु मोनगोन। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। गावनि गावारि जिउआव खुसि आरो गोजोन लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 3। धनु राशि। दिनै नोंथांहा जोबोद मुखुब समफारि थागोन। हाबाफोरनि थाखाय उफ्रा बिबान थागोन। गोदान सोलायनायफोरनि सायाव एसे सांग्रां जा। रावनिबो सायाव सोनारनो नाङा। बेयो खामानिफोरखौ गोबाव खालामनो हागौ। नखरजों सम हगार। बेयो स्ट्रेस लेभेलखौ खम खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। मकर राशि। मकर राशिया दिनै लाक्जारि बेसादफोराव रां बाहायनो हायो। आय बांनायनि खाबु थागोन। माखासे थागिबिफोरा गोदान न' एबा गोदान सम्पथि बायनो हागौ। फरायसाफोरा फरायनायाव नारसिनथाय थानो हागौ। हाबाफोराव जेंना नुजाथिनो हागौ।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। कुम्भ राशि। दिनै साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय मोजां जागोन। माखासे थागिबिफोरा मोनसे गोदान सम्पथियाव रां थिसननो हागौ, नाथाय राङारि आयदाफोराव रोंग'साफोरनि सुबुरुन लानो गोसो गैया। मावख'आव बैसोगोराफोरनि सुबुरुनजों खामानिया मोजां फिथाइ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। मीन राशि। दिनै मीन राशिनि सुबुंफोरा नखराव नाङै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव थानांगोन। नोंथांनि गावारि जिउआव मोजां खौरां मोनगोन। मावख'आव होनाय हाबाफोरनि बिबानखौ नेवसिनो नाङा आरो थि समनि सिगां गासैबो खामानिफोरखौ फोजोब। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4।